Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर दिनै आं एसे जोंनि उदालगुरियाव फैदो उदालगुरि कटआव ओमफ्राय आब'नि फिसा खामानि दंमोन आरोना मोनसे एक्चुअली बुंना होस्रानोसै आं माने जोंहा आब'आ कर्ट मेरिज खालामनो थांदोंमोन आरोना इयाव विटनेस हिसाबै जोंहा बाबाया थांदोंमोन ओमफ्राय आंबो न'आव थाना ओरैनो बरिं जायो होननानै आं थांबाय आरोना स' आंथ' ब्लग बनायगोन होननानै सानाखैमोन थेवबो बारा देखायनो हायासै आङो जोंनि उदालगुरि कटखौनो आं एसे खोन्थाबाय नोंथांमोननो स' भिडिअखौ नायलांदो जोंहा फादारा इलाय ओरैबायदि गोबाव लायोना माने कर्ट मेरिज खालामनो गोबां मानसि फैयो सानसेयावनो 15 जन 20 जन गाहामानो जायो दे बुंनो थाङोब्ला आरोना बुंनो थाङोब्ला जाफ्लांदो दे लोगोफोर सालायानो इलाय जोंहा आब'आ इलाय गोबाङानो आंखौ बुंहरो आरोना नोंसा आब' खैजोन होननानै एक्चुअलि आंहा असे आब' रावबो गैया आरोना लोगोफोर माने सोब आनैनि फिसाजो आरो ओमफ्राय जोंहाथ' सानैल'सो आं आरो जोंहा फंबाय आरो ओमफ्राय बाखि सोब आंनि काजिन सिस्टार आरोना बिथिंजाय उपाय गैया नेहोबाय थायो मोनसे सिगनेचारनि थाखायनो 2 hours 3 hours नेनांगौ गोनां जायो ओमफ्राय बिथिंजाय आंखौ टाइल्स लगायबाय थादोंमोन बिल्डिंखौ ओरैबायदि दावरावबा सानसे खर' सानाय बायदि मोनलायलायबाय आरोना जों 9टा बाजियाव ओंखारलांदोंमोन न'निफ्राय ओमफ्राय जों 3:30सोआवसो खामानिखौ फिनिश खालामनानै दाख्लै बावै थांदोंमोन आब'मा दाख्लै बावै जाबोआसै बाट दिनै जिबाबो खामानिया साक्सेस जाना फैबाय आरोना स' हेप्पि आरो